सोलिफु दाननि 15 आरो 16 खालार खालि दिल्लीयाव खुंजानो गोनां बड'लेण्ड मह'त्सव एबा मह'त्सव बेयाव आङो बयखौबो बरायहरबाय। बे गिदिरथार हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बर' हारिमु आफादा दिल्लीयाव थानाय आफादफोरजों सरजाबनानै बिटिआर सरकारनि हेफाजाबजों खुंनो लानाय बे हाबाफारिया मोजां जादों। आं आसा खालामो बे बड'लेण्ड मह'त्सवनि गेजेरजों बर' हारिनि सिनायथिया दुलाराय भारतआवनो खेबसे आरोबाव गोग्गोम सिनायथि मोनबावगोन। बेजों लोगोसे भारतनि बायजोआवबो इन्टारनेशनेल लेभेलावबो बर'फोरनि सिनायथिया बेयाव जायगा मोनगोन। मानोना बर'फोरनि गाननाय जोमनायनि आलादा सिनायथि, बर'फोरनि दामनाय देनायनि मोसानाय आलादा सिनायथि आरो बर'नि रावनि थुनलाइनि आलादा सिनायथियानो बर'नि जुनिया सिनायथिखा। आरो बे सिनायथिखौ दुलाराय भारत आरो दुलाराय प्रिथिबियाव फोसावनानै अक्सला लानायजों एक्सप'जार नागिरनानै दिल्लीयाव खुंनो लानाय बे बड'लेण्ड मह'त्सवआ ओंथि गोनां होननानै आं सानो। बेनिखायनो बे हाबाफारिखौ जाय गौथुम आरो जाय सरकारा बानजायनो सिगांबोदों बिथांमोन आफादनि सरकारनि दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनाय आरो साबायखर बावहरनाय थाबाय। बेजों लोगोसे बे हाबाफारियावहाय भारतनि गाहाय मन्त्रि प्राइम मिनिस्टार श्रीयुत नरेन्द्र मदि बिथाङा गाहाय आलासि हिसाबै नुजाथिनाय आरो आसामनि चिफ मिनिस्टार ड. हिमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनाय आरो दिल्लीयाव थानाय गोबां दैदेनगिरिफोरनि नुजाथिनाय बाहागो लानायजों बे बड'लेण्ड मह'त्सवआ बांसिनै ओंथि गोनां जागोन होननानै आंहा आसा दङ। जाय आलासि बिथांमोन भारतनि प्रधान मन्त्रि आरो आसामनि चिफ मिनिस्टार, बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथांमोनखौबो आङो बर' हारिनि सासे सोद्रोमा जानानै गुंगुर गोसोजों बरायहरबाय आरो नोंथांमोननि नुजाथिनायानो बर' हारिनि सिनायथिनि मोनसे गोग्गोम फुंखा जागोन होननानै आङो आसा खालामदों।